खुलुमबाय बिरगोर्स इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दा मोनसे गोदान भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय सबायजों दाउ। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं भिडिअ बानायैया गोबाव जाथारबायमोन, मानोना सम मोनथ'थाराखैमोन, बेनिखायनो आं बानायनो हाथ'वाखैमोन। बोथोराबो बेनोसै नालाय दा आङो अखा हाबाबो भिडिअखौ बानायनो नागिरदों। नोंथांमोनहा दा भिडिअखौ नायलांबाय थादो। आं सिगांग्रो सबायखौ एवनानै लाग्रोनोसै। एम्फौ जानो हाया, न'निनोमोन बे सबाया, बेखायनो थांखु होनानै दोनदोंमोन। एम्फौआ अरनो हाया आरो, नङाबा थांखु होआबा बस्थाफ्राव सोनानै दोनब्ला एम्फौ अरजोबो, गब्लं गब्लं जाजोबो बिदिया। साराया दुंबाय, सबायखौ एवनानै लाग्रोनांगौ। आं एवनानै लाग्रोनोसै। बियो थांखु होनायमोन दे, बियो गेब्लेनाया मैला बायदिया थांखुमोन। थांखु माने सादा आरो। दा माबा फुख्रेमनानै जावबानोबा खारजोबखागोन बियो। फुख्रेमनानै फुनानै जावबानो खारजोबखायो। एरबाय थानांगौ, खामनो नाङा। जानाय नायबा मोनथियो आरो खामनाय खामिखौ, आरो खामबा मोनामलाबाय थायो। एसे मोदोमबानो जायो एवथ्रमनानै। सोरबा हासिब बायदि फिसा खानानै एरै एरो आरो। एबार बेखौ संग्रायाव लखबनानै दोनथ'नोसै आङो। दसे सम सुख'नांगौ। बिदि फेनलानानै दोनबाय आङो थाब सुनायनि। जाथा बियो जाथा। बे मोनसे जाबाय, बे मोनसे जाबाय। बेखौ सायाव सोनांगौ, बे गन। बेहाय सबायखौ होबाय, ओमफ्राय बेहाय गनजों सुनानै ओरै फिदिंबाय आरो। दा नायलांबाय थादो। सबायखौ बाव सोयो आरो। दा फिदिंसै आं, जायखिजाया गनबानो जायो। थुला गावबाय ने। बिदि जाथा गैयाबाबो खामफ्लायफ्राव बथलफोरजों फुख्रेम जायो। Like I was before. Oh, I will find a way back from the rain and the storm. गैला, फुख्रेमखांबाय। एबार फुनोसै। मानि थाखाय फुयो होनबा बे सबायाव बिगुर थायोना, बिदियाव नै बेखौ गुनायनि थाखाय उवालाव फुयो।
फुदुंखांबाय गिलिरथार फोलावनानै होनोसै फुदुंखांबाय एबार फुनोसै बै फुनाय मानि देस्र'नायखौनो फुनाय होनो बिगुर खारनो थाखाय देयो आरो देस्रोयो देबाय आङो अखा हानाय ना बेखायनो आं खामसालियावनो देस्रोबाय जाबाय आं सुखांबाय एबार जावसै एबार जावनोसै गोथांल' जानो बुरजाबाबो इसोरो जालाङो जावखांबाय मोजां जाथारबाय बिगुरा मोजाङैनो खारजोब्बाय एबार बेखौ आं कुकाराव दोनसै बिदिनो सबाया बुरजाबाबो खुनायजों जावनायजों बिगुर जावगारनायजों एसेल' जालाङो नै एबार कुकाराव दोनसै सुनानै एसे खामदों आरो बेखायनो बिदि जाथि गोदा नुदों संखागोन नालाय आं कुकारावनो सुनोसै दैखौ आं एसेबां होबाय एबारबा आं संख्रिल' होगोन खारदैखौ दाहायो माबाखांनानै रुइखांनानैसो होगोन आङो मोदोमनायनि थाखाय सबाय ओमफ्राय माबाफ्राव थौफ्राव रुबा खारदैखौ होखानांगौ मोजाङै रुइनायनि दा कुकार नालाय कुकारावथ' रुइखायो सोबानो मोजाङैनो आं गेसाव रुनानै दोननोसै सबायखौ आं कुकाराव रुनानै दोनबाय रुइबाय थाथोंसै बियो दा खेबनै खेबथाम खेबब्रैसो गाखोबानो मोजाङैनो रुइगोन बियो आं दाउखौ दैयाव सोमनानै दोनखादों दै गुदुङाव एबार फुनोसै दाउआबो बारा गिदिर नङा सबायखौ आं खांनानै लाबोबाय रुइबाय एबार दाउखौ सावथुमनानै लानोसै दाउआ फिसासो मानोना जोंहा साब्रैल' नालाय बेखायनो दाउखौ आं फिसाखौनो सिथारदों सिख्लाय थायो सिख्लायखौ बोख्लाबनानै गारनांगौ मोजाङै सावनानै बोख्लाबनानै हाख्लाबनानै गारनांगौ गोदानांगौ इसोरो हाग्रा बंग्रा बेरायनानै जायोना बेनि थाखायनो बिसोरनाव सिख्लाय बाथाबलाबायो बेखायनो सिख्लायखौ बोखानांगौ बोख्लाबनांगौ हाख्लानांगौ सिख्लायखौ बोख्लाबनानै गारनांगौ गखायो हारसिंनो थ'ल'नो बोख्लाबबाथाय
एवखांबाय आङो एबार गोदानोसै दाउआ नै मेजेम दंलायो फिसाबाबो न'नि दाउथ' दाउखौ गोदाखांबाय आङो एबार सुनोसै एवनोसै दाउआबो मेजेम मोजांथार न'निनोमोन बेखायनो मेजेम जाथारदों रुनायाव हालदै होआखै हालदै होबा थाब रुया बेनिखायनो आं हालदै होआखै दा थाव सेरनायाव हालदैखौ होनोसै एबार आङो सागं सानोसै एसे दैया रानलांथारदोंना नै एसेल' थादों बेखायनो आं बेहाय सागं सायैनि सिगां दैखौ होनोसै खारदैखौ होनोसै ओमफ्राय सागं सानोसै आं एबारबाव दै गुदुं होनोसै एबार सागं सानोसै खारदैखौ होखानोसै आङो मोजां रुइथारदोंहाय गेब्लेखानायनि नैबे खारदै सबाइ खारदै गोबाबथार आं होजोबला सागं सानसै एबार गेब्लेजोब्बायानो सबाया एसे बांद्रायदों बेखायनो बिदि लाथा जाबाय बे एसे बिदि गोसोम गोसोम माने बिगुर एसे बिगुरा थाखायो सबायाव बै मेसिनफ्राव होनायासो मालाय गुफुर जल जल जेबो बिदि बिगुर थाया आरो एसे एनै बे माबाफ्राव सबायाव फिथाबनानै थानाय बियो आं ओंख्रियाव होगोनखौ गासिबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय नैबे सामब्राम बानलु नैबे मगा दुन्दिया होयोबा सबाइ ओंख्रिया जोबोद गोथाव मोदोमो आरो जानायावबो गोथाव मोनो आरो बे हालदै संख्रै मस्ला जिरा लागायनाय ज' लगायनानै देनाय बे सामब्राम गुफुर नैबे सामब्राम गुफुरजों बानलु एसे देनाय एबार आङो बेदरखौ एवग्रोनोसै बेदरखौ एवनानै सबाइखौ हरनोसै एबार आं थावखौ हरनानै लानोसै थावखौ फुदुंनानै गुदुं खालामनानै लाग्रोनोसै थावा दुंबाय सामब्राम बानलुखौ हरनोसै आं माबायाव थोरसियाव दै दंमोन थांखादों एबार नैबे बानलुजों सामब्राम गुफुर देनायखौ हरनोसै आं मोदोमनायनि नैबे सामब्राम गुफुर गोजा नैबे मस्ला जिरा देनायखौ हरनोसै थावावनो हरनोसै आं मोदोमनायनि सामब्रामा मोजाङैनो खामबाय एबार दाउखौ होनोसै संख्रि हरनोसै हालदैखौबो हरखानानै लानोसै आङो खेबसेनो खोबहाबनानै दोनथ'सै दसे
अरा खामलायबायनो एबार सबायखौ हरदो आं नैबे जिरा एसे हरनोसै सबाय सेरैनि सिगां एबार सबायखौ हरनोसै आङो दा गोदौबानो गोमो जागोन बियो सबायखौ हरबाय नालाय दा गोबाव नांगोन आरो इयो गोदौहाबथोंसै गोदौहाबनानै लाथोंसै गोदौहांबाय होमबा ए सामब्राम गुफुर जिरा एसे एनै थानायखौ होजोबनोसै आं ज'नो संख्रि माइनि ओमफ्राय दा खेबसे नाङाखैबा साखिनानै हरफिनसै संख्रिखौ ए संख्रिखौ हरजोबला आङो दा बाबनोबो हागौ दा साखिनानै होनोसै एसे हरखानोसै गोदौनानै गोमो जाबाय होमबा नै ग्लब ग्लब गोदौथोंसै खोबफिननानै दोनथ'नोसै आं ओंख्रिया मोनबायानो सबाय दाउआ गोथाव मोदोमथारबाय गोमो जाबाय नै एबार मगा दुन्दियाखौ हरनोसै आङो ओमफ्राय संख्रि साखिनोसै नांदोंना नाङाखै बस'ना होनोसै आं मगा दुन्दिया होबाथाय साबसिन मोदोमो एबार साखिनोसै आं संख्रि नांदोंना नांदिया गुदुंथार संख्रिया नांबावगौ एसे गोथाव मोदोमथारबाय खारदैयाबो हरदों मोजांनो एसे साखिफिनसै आङो नांबाय गोथाव जाथारबाय जाब्रेलायसिगोन खांबाय आङो भिडिअ खालामनायाव जोबोर खस्थ जायो नोंथांमोना आंनि भिडिअ खालामनायखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव जायफोर गोदान बिसोरो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ बाय बाय